Hello everyone. Ui, 아니지. 갑세 농아 갑네 농아 갑탐브 농아 합파일브 농아 아다 보톨브 농아 보톨세 보톨레 보톨탐 보톨브리 보톨 바세 라브. Hello everyone, welcome to the back my channel. Lwgwpwr, आं नोंसिनि सिगाङाव दिनै vlog भिडिअ लाबोनो नागिरदों. जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो. जोङो दायो लकेसनाव फैबाय. जों शर्ट मुभि खालामनो नागिरदों. ओइ आब', आंहाबो जुलिबो दं. बिसिबा गोजाननिफ्राय. नैबे जों सासे फैबावगौ, सिगाङाव दंबावो. दहाय भिडिअखौ लाबोनो हायासै, मानो होनोबा लामायाव बिराद ट्राफिक दंमोन. कालचार कमप्लेक्सआवहाय प्रग्राम जागासिनो ना, बेनिखायनो. Hello. Hello guys. Hello guys. Look at what they did. I'm going to say hi. Huh? Look at them. जायगायाथ' मोजांथार. मोजां नुदों ना? हिट. नुवाखै. हिट. ब्लग बानायदों. बेसेबां गोबाव? माहाजोन बेखौ ला बेखौ. स्राय बोहैबोनाय. साहाय. मैसो दारांजों दान्दिसे मालाबा. हिट नुथारगोनलै बाहाय. फुरा मोजां नुखागोन. नै दैया मोजां खालि. उल्टा पानी. दैया उल्टासो फैनाय नै. मा नामलाय माबानि नामा? चेनेलनि नामा? थुलुंगा एन्टारटेनमेन्ट. लोगोफोर, आब'नि मा होनो निउ चेनेल फैगासिनो, थुलुंगा एन्टारटेनमेन्ट. बेवहायनो जोङो दा शर्ट मुभि खालामनो जागायदों. नोंथांमोनहा जुदि जोंखौ मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय बै घन्टिखौबो टं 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 देना हो. फैगासिनो दं चेनेला. होथारनांगोन. औ, होथारनांगोन. हा? गबोखोना माखो? नों बख'दोंथ'. आरे बख'नायाव फैलाखो. बेगावसो दं नामा? आयु डेन्जार लकेसन हिट नुखायोलै. मोजां नुयो दा? थालाय नैयाव दङ, बाहाय था बिराद मोजां नुगोन. जिरायलाय. नैलाय माथो. सुपार खालि. मोजां मोनथारदों दिनै फैनानै. माहाजोन एबार जाब मारि दिसुन. जाब मारि दिसुन. नङा. जोब्बायदां जोंलायनायखौ दावराव. दानला जोबबाय. नै बे आब'आबो. हेलौ आब'. हाय. नै बिसोरो ना हौवा सासेखौ बिराद सिख'लायगोन सानदों. ओमफ्राय सोरमोनलाय हौवाया? नै सिख' जाग्राया. सिख' जाग्राया मेगन थाइब्रै. ओमफ्राय नैबे आगैहा, बेहा मा जागोनलाय? उनावसो ए दे उनावसो. बिराद मोजां नुदों लकेसनखौ. नै सासेया ब्लग. ए सेंग्रायासो सिख्लाजों गाखोगोन आरो. मारै खालामगोन दा आब'? सेंग्रा लोगो हमैनो बिराद खुसि. आं थांनांगोन. जोङो बेवहाय सर्ट लानो जायगा नायदोंमोन, बाट मानसिखौ एसे प्रब्लेम मोननानैहाय ओरैनो नायनानै फैफिननाय जादों आरो ओमफ्राय दस्रायाव लाफैबाय.
Mozaik. Hampirakhai. Kisni moजां जागोन मोनायाव. Muga bagan. Deh. Question apa nih? Question apa nih? Suka bos nak. Mau yang pakai nih biasa. Oh, cuma mantap. Ini tadi anies tadi. Cingkrak dengan yang kau nama. Ini lah boy dana. Tidur handu mana sih? Tidur. Pack up. Engkau mungkin ya jale. Faido Basumatary. Jobbay lwgwpwr dinayni भिडिअ'आ एसेनोसै